हेलो फ्रेंड्स बरायबाय फिन खनसेबाव आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजां दङ दा लोगोफोर ग्रेड 4 हिसाबै नोंथांमोना मा पोस्टआव साख्रि मोनहैगोन जेब्ला एडीआरई एग्जाम क्लियर जागोन बायबा टेस्टआ क्लियर जागोन अब्ला नोंथांमोना गुबुन गुबुन अफिसाव साख्रि मोनहैगोन दा बेनो जाबाय एडीआरई आव ग्रेड 4 हिसाबै नोंथांमोना मिथिगौ जे नोंथांमोना गासै पोस्ट लानानै आसामावहाय 35,000 भेकेन्सिया लांदां जादों आरो बे एग्जामा जासिगोन स' बेनिफ्राय ग्रेड 4 आव 12,000 एडीआरई दङ आरो बे एग्जामा नोंथांमोना कम्बाइन्ड एग्जाम जागोन आरो बे एग्जामा डिस्ट्रिक्ट वाइसआव जागोन अफिशियेल नटिफिकेशन फैगोन आरो बेखौहाय एनाउन्स खालामनाय बायदिब्ला स' बिथांसिया मा बुंदों 100% बुंनाय बायदिब्ला जुन जुलाइआव जागोन होनना बुंदों स' बेखौ नायोब्ला नोंथांमोना एग्जामा ग्रेड 4 हिसाबै जुनाव जागोन आरो ग्रेड 3 आबो जागोन बेनि सिगां आसाम पुलिसनि फिजिकेल टेस्टआ जागोन अके मेयावनो जागोन आसाम पुलिसना नाथाय एडीआरईनि एग्जामा जुन जुलाइआव जाहैसिगोन दा बेयाव साख्रि मोनोबा नोंथांमोना ग्रेड 4 हिसाबै गोबां खोनायो नाथाय ग्रेड 4 नि आन्डाराव मा पोस्ट दङ जों बेखौ A to Z नायगोन अफिशियेल नटिसनि गेजेरजों बेखायनो जाय नोंथांमोना चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालाम जेब्लायबो ADRE नि आपडेट मोनबाय थानो स' ग्रेड 3 निबो दङ नोंथांमोना नेक्स्ट भिडिअ मोनगोन दा जों नायग्रोगोन ग्रेड 4 हिसाबै दा एडमिटआ नोंथांमोना मेनि लास्ट उइकआव मोननायनि चान्सआ दङ आरो बेनिफ्राय एग्जामा जुन जुलाइआव जाहैनायनि चान्सआ दङ दा जेराव क्लास 8 पासनिफ्राय नोंथांमोना HS पाससिम बे पोस्टआव साख्रि मोनहैगोन जायफ्रा डिग्री पास बेयाव मोननाय नङा देन बेनिफ्राय नोंथांमोना स्क्रिनशट खालामना लादो आरो अफिशियेल नटिफिकेशन आं नोंथांमोना WhatsApp ग्रुपआव शेयार खालामगोन बे पोस्टखौहाय मानोना ग्रेड 4 नोंथांमोना गोबां खोनायो एडीआरईआवहाय ग्रेड 4 दं साख्रि होननानै दा बे ग्रेड 4 नि आन्डारावनो मा पोस्ट दं मारै नोंथांमोना अफिस लेभेलाव साख्रि मोनहैगोन दा जों बेखौ नायगोन स' बेनिफ्राय नोंथांमोननि स्केल फिया 2,000निफ्राय जागायनानै 2,000सिम मोनो प्लास ग्रेड फिया एसे आलदा जायो रेंक वाइसआव जायो जेरै 10 पास लेभेल बेनिफ्राय 8 पास लेभेलाव ग्रेड 4 थायो दा बेखायनो 4,200बो थायो बेनिफ्राय 3,900बो थायो अके बे जाबाय ग्रेड फी हिसाबै दा एडीआरईआव ग्रेड 4 थाबाय बेनिफ्राय एटेन्डेन्ट थायो नोंथांमोना मोनदों बेनिफ्राय एसिस्टेन्ट थायो ग्रेड 4 हिसाबैबो बेनिफ्राय आया थायो बेनिफ्राय बियारार थायो बेनिफ्राय बान्दारि होनाय थायो बेनिफ्राय बट किपार थायो बेनिफ्राय बयलार खलासिबो थायो बेनिफ्राय एटेन्डेन्ट गोबां रोखोमनि दङ चेनमेनबो दङ स' नोंथांमोना मोनदों दा ओरैबायदि कन्डिशन ग्रेड 4 हिसाबै गुबुन नाम थायो अके जेरै पियन चौकीदार बेनिफ्राय नाइट चौकीदार डे चौकीदार अफिस पियन बेबायदि रोखोमनि थायो एन्ड बेनिफ्राय गोबां रोखोमनि पोस्टआ ग्रेड 4 नि आन्डारावनो थायो स' बेखायनो जाय नोंथांमोना ग्रेड 4 साख्रि मावनो सानदों बेयाव नोंथांमोना स्क्रिनशट खालामना ला जाहाथे नोंथांमोना पोस्टखौ नायो आरो लोगोसे नोंथांमोना मिथियो दा बेयाव ओरैबायदि सेलेक्शन खालामगोन नोंथांमोना गोसोबादि बेयाव सेलेक्ट खालामनो मोना गावसोर गोसोबादि कम्बाइन एग्जाम लानानै जेरावनोखि काट अफ सोलिगोन बेयाव नोंथांखौहाय पस्टिं हरगोन स' नोंथांमोना जेबो पस्ट प्रेफारेन्स जेबो सेलेक्ट खालामनो हाया जि मोनो बेयावनो नोंथांमोना साख्रि मावनांगौ स' बेखायनो खायसे एटेन्डेन्ट मोनगोन खायसे खलासि मोनगोन खायसे पियन मोनगोन खायसे चौकीदार मोनगोन दा हमना ला जों पियनखौ मिथिगौ अफिस पियन दङ एन्ड बेनिफ्राय चौकीदार दङ नाइट चौकीदार डे चौकीदार बेनिफ्राय एटेन्डेन्ट बेनिफ्राय नोंथांमोननि खलासि वाइसआव थाबाय बेनिफ्राय जगालिबो थायो नोंथांमोना जगालिबो जाहैनांगोन आरो बेनो जाबाय नोंथांमोननि रेंकआ ग्रेड 4 हिसाबै आरो लोगोसे नोंथांमोना ग्रेड 4 बाबो बेयाव 10 पास लेभेल थागोन बेनिफ्राय नोंथांमोना 8 पास लेभेल थागोन दा बे जाबाय नोंथांमोना जेराव स्क्रिनाव नुगासिनो दं बे जाबाय 8 पास लेभेलाव दानिया जों नायगोन 10 पास लेभेल दा नैबे जाबाय लास्टना क्लास 10 पास ग्रेड 4 आव नोंथांमोना बिआरआर मोनबावबाय बर्डमेन मोनबाय चौकीदार काम पियन दङ हेल्पार टु इलेक्ट्रिशियान दङ बेनिफ्राय मेकानिकेलफोरनि हेल्पार जानांगोन ग्रेड 4 हिसाबै हस्टेल कुक दङ लेफ्ट एटेन्डेन्ट दङ बेनिफ्राय बिआरआरबो दङ मालि दङ अफिस पियन दङ फानिवाला नोंथांमोना खोनादों जानांगौ फानिवालाबो दङ नोंथांमोना हमना ला बेयाव मोनबाय एन्ड बेनिफ्राय नोंथांमोना चौकीदार बेनिफ्राय पर्टारबो मोनबाय माने खामानि मावग्रा गासैबो हमना ला जगालि एबा हेल्पार दा ग्रेड 4 हिसाबै साख्रिया बेनो जाहैयो जायफ्रा ग्रेड 4 साख्रि मोनो बिथांमोननि पोस्टआ बेबादि रोखोमनि होनाय दङ दा बेनोमोन नेक्स्टआव ग्रेड 3 नि माखासे पोस्ट फैगोन डिटेल्स फैगोन नोंथांमोननि क्लार्कआव एडीआरई नि जि पोस्ट दङ बा जुनियर एसिस्टेन्ट बा केशियार एकाउन्टेन्ट जोबोर मोजां पोस्ट दङ एसआइबो दङ नोंथांमोना एसआइबो मोनहैनो हागोन